Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय दायो आंल' नङा जोङो थांनो नागिरदों गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ बेयावहाय माखासे जोबथेसालियावहाय एक्स NDFB फोर जिहेतु दङ। स' बिथांमोननि थाखायनो बोसोराव जिहेतु खेबसेल' फैयो बैसागु बोथोरा, बिथांमोननि मा होनो रंजानायनि थाखायनो रंजालि बैसागुखौ खुंनाय जादों आरोना दिनैयो। स' बेयावहाय जोंबो एसे रंजाफानो थांगासिनो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो एसे ट्राफिक ब्रा दाबो जाला, थांगासिनो जों दायो नै जि ट्राफिक जाम। क्या होगा नै दायो जों थांगासिनो नै दिनै जे सोर दङ आगै थिरास, ओमफ्राय नानि, ओमफ्राय आगै करिश्मा, ओमफ्राय आं, ओमफ्राय लावदुमा जों थांगोन आरो नंगौ मोनबाय नै दायो जोङो मोनफैबाय। वाव गाइस नायलाय जेलनि माबाया जि गोजौ गोजौ बिदिरलाय सोर बारनानै खारग'नो हानो। आयौ मासे देन्जारलै भगबान जिउआव दिनैसो जेलनि मोखांखौ नुफेरबायलां, गेटखौबो नुफेराखैमोन नामा? नोंसोरबोथ' नुफेराखै? ओरैनो लामा मोखांजों गिलाय आंबो गिदो। ओमफ्राय पार्किं खालामसै दाबो थांनो मोनबाय। जोङो फैजोब्बाय बयबो ना, जि दुखु मोनखाबाय न' नायनानै। आयौ जि दुखु रे। सिङावहा जोङो दायो सिङावथ' भिडिअ लानो मोना नालाय, ओमफ्राय जोङो ओंखारबोबाय आरो बिराद दुखु। मा जाबावगोन, जोंनि सरकारा मेगन बेखेवनानै नायहरबा मोजां मोनसिगोन आरोना जोंबो। जायफोर माने जोंनि बर'नि रियेल हिर' बिथांमोना जोंनि हारिनि थाखायनो एसेबां माने गावनि न'खरखौ गारनानै गावनि जिबनखौ जेबो सानालासेनो हारिनि थाखाय बिसोरो दावहा नांनो फैबाय। ओमफ्राय फैनानै फाइनालि सुक्तियाबो जाबाय। सुक्ति जाखांनायनि उनावबो जे बिसोरो जेलाव थानांबाय, बे मोनसे बिराद दुखुनांथाव आरो इसोरजों रायलायनानै माने ओरैबायदि मोनदो माने मोदैया ओंखारलांदों आरो खायसे न'खरनिफोर फैदो लोगो हमफैनो। बिसोरनि न'खरा माने ओरैबायदि सोरनाबा हौवाफोरा बेयाव दङ, हिनजावफोरा माने गारनानै खारदो, बिसोरनि गथ' गथाय बिमा बुरैफोरासो नायनांगौ, माने बिमा बिफाफोरा माने नायनांगौ जायो। बुंनो माने रावानो ओंखारजोबा बेफोरबायदि आरोना। आसा खालामो गसाया थाबैनो बिसोरनि माने जिउआव मोजाङै माने मोजां टाइम लाबोथों जोंनि बर' हारिनि गेजेराव, बेखौनो जोङो बुंगोन। आरो गिदिर गोलावफोराबो एसे साननानै नायदो, जेरै हायो सल्भ खालामनो नाजादो, जों बेखौनो बुङो आरो। गिदिर गोलावफोरा जा हायो माने आयेननि बेबस्थाजोंसो जागोन नालाय बेफोरो। स' लिगेलि जेनेबा मा एक्सन लानो हायो जोंनि गिदिर गोलाव लिडारफोरा लाथोंसै, ओमफ्राय लानानै थाबैनो गथोंसै आरोना। जों बिराद दुखु मोनदों माने एकदम बिमा बुरैफोरा नायनो फैफादो, जों भिडिअबो लानो हाया सिङाव, उपाय गैया। इसोर ओरैबायदि माने गाज्रि कन्डिसनाव थानाङो, जेनेबा ओरैबायदि दुखु। आरो नों माने सासे मानसिया साननानै नाय आरो दा उइदाउट फन, उइदाउट माने फेमिलिनि मानसिफोर गैयालासे माने बोरै थागोन। नों गावनो सानसे थानाय नायबानो बोरैबा मोनोना जोङो। मबाइलखौथ' बादानो हो, न'नि मानसिफोरजोंबो लोगो मोना मा मोना, बेलेग मानसिफोरजों थानांगौ आरो जेलावनो बिदि थानांगौ। आयौ बिराद माने डेन्जार आरोना, जों सिमाङावबो साननो हाया बिदि बुस्थुखौ। ओमफ्राय बिसोरबो जेनेबा गाव दुथां खामानि मावनानैथ' थायाखै, जोंनि हारिनि थाखाय मावनासो थादो। स' बेनि थाखाय दुखु मोनो आरो। गोबां मानसिफोर, गोबां न'खरनि मानसिफोर लोगो मोनबाय दिनै नायनो फैनायफोर, दुखु मोनदों बिथांमोनखौ नुनानै, बिराद दुखु मोनदों। स' आसा खालामो जोंनि सरकारा बेफोरखौ नायनानैहाय एसे एक्सनखौ लागोन, लिगेल एक्सनखौ लागोन आरो थाबैनो गथों आरोना आदा मोना फंबायफोरा। दायो जोङो बयबो ओंखारबोबाय सिङाव, जिहेतु भिडिअ लानो मोना नालाय। ओमफ्राय नै बिसोर आयंमोननि खोथाफोरखौ मिथिजोब्बाय आरो फिसालाफोरा बोरै दङ बेयावहाय बयबो नायफैबायना। जेलाव जोङो खाफाल गोनां होननांगोन, जेलावहाय बिदि लोगो हमनो फैबा बहा लोगो हमोमोन।
हराव लोगो हमो हरावसो लोगो हमनो हायोमोन ना दहाय खिथाखादों जोंहानिबो फैयै जोंहानिबो खुरमा सासे लोगो मोनबावबाय आङो आदै जायो एकदमबारे उन्दैयाव आं एसां सांबानो फैनाय आरोना जोंहानि खुरमासो जायोमोन ओमफ्राय दा लोगो मोननानै बिराद दुखु मोनदों आसा खालामो जोंनि जा सरकार बिथांमोना लिगेलि एक्सन लानानै थाबैनो गहोनो हागोन ना माबा मोनसे बुंनो नोङो थारमाने आंहाथ' फिसालाया बे सासेल' ओमफ्राय आरो फिसौफोर साथाम दं बे गथ'फोरखौ नायनो रावबो गैया आरो आंनि बोरायाबो जेबो मावनो दांनोबो रोंलिया बेमारि जानानै दं दा ओमफ्राय दा बे गथ'फोर फोरोंनायाव मानायाव आंहा दा थाखा फैसानि प्रब्लेम जानानै दं एडमिसननि बायदिसिनानि आरो बे गथ'खौनो स्कुलाव फैनो हान्थिनो थाखाय गोब्राब साइकेल एरि बायनानैबो होनो हायाखै आं दा बेखौ मा खालामनानै मा राहाजों माबा खालामगोन बेनि सिन्था खालामबाय थानाङो आं दा सरकारफ्रा आंनि दुखुथिया न'खरखौ अननानै आं फिसौफोरनि फरायनाय मानायाव सहाय खालामोब्ला औ नों मा खालामो ओरैनो मा खालामो नोंबोथ' बैसो जाबाय औ एम्फौ बायदिसिना फिनानै मानानै एसे ओरैनो दाउ बायदिसिना फिनानै बेफोरबायदिजों आं नायो फिसौफोरखौ आरो आंनि सासे फिसौआ नोरजिया बे गथ'आ दा बे मानसि देरनायजों बे खामि हारिया गोजौ जानानै दा गथ'आ गंनायदों खस्थ' गोग्लैदोंमोन ना औ गोग्लैदोंमोन ओमफ्राय दा सानाय सुनायफोरखौ लानानै खस्थ'जों थायो न'खराव गैजाया होननानै सानाय सुनायफोरखौ हाजिरा माबा मावो नामा औ हाजिरा मुजिरा बिदिनो मावनानै जानाङो आरो गथ'आ सानायफोरखौ लानानै ओरैनो सिरि थायो न'खराव गैजाया होननानै मिथिखायो नालाय औ बे फिसालाना फिसाजो बे स्कुल दा साइकेल बायनो हायाखै फिसाजोना बबे स्कुलाव फरायो माबायावहाय रोनिखाथा मोनथ'बाय माबायाव नाइना फरायबाय नाइनावनो औ ओमफ्राय बिनि फिसालाया आरो 6आव ओमफ्राय बे दा बे नाइनाव फरायग्राया गार्लस रोनिखाथा गार्लस स्कुलाव फैयो दा मिथिनिफ्राय गोजाननिफ्राय हान्थिना फैनाङो दा आरो साइकेल बायना होब्ला मोजां जागोन औ साइकेल बायनानै होब्ला मोजां जागौ आरो बिनि एडमिसनखौबो आं खालामनो हायाखै आरो ड्रेस बायदिसिना बायनो जेबो राहायानो गैया जानानै दं आंहा दा खस्थ'जों सोलिनानै दङ आयं बोरायाबोथ' इबोथ' बोराय औ बोराय जाबाय बेमारि जाबाय गसंथेरनो हाया बे आलिमोनहानि फट'खौ फिसाला सासेल'ना फट'खौ लानानै गाबबाय थायो माने फिसाला सासेल' बे सासेल' जेराव थानाय बै जोंखौ नुबाथाय आरो फिसालानि फट'खौ लानानै गाबबाय थागोन आरो न' बांफ्राबो नोगोद खस्थ' जोंफोर जोबलांजोब्बाय आंहा गासिबो हा हुफ्राबो दा बिसौ फिथाइफोरखौ बारहुंखाफोर फैला माब्रै थागोन माब्रै मागोन बेफोरबायदि नोगोद दुखु खस्थ' मोनाफ्राव उन्दुनो ओंखारलायै जानानै फैयो माने दा आंनि दुखुथिया न'खरफोरखौ नायनानै एसे अननानैहाय जोंनि सरकारफ्रा नायनानै आंनि फिसौफोरनि थाखाय फरायनाय मानायफ्राव एसे निदान सिदानफ्राव नाहरोब्ला गोजोननाय मोनगौ आं दा मा खालामनो जेबो राहा गैया बे फिसौफोरनि एडमिसनफोरखौ आरो स्कुलाव थांनो साइकेलफोरखौ माजों मा खालामनानै होगोन बेबायदि जानानै दं दा जिहेतु गावहाबो एसे बैसो जानाय हिसाबै मावनो दांनो जेसे हायो खालामदों आरोना आयंआबो आरो नोंसानियाबो फिसालामोन ना आंनाबो फिसाला फिसौ आरो बे जेराव लाबोजानाय हिनजाव आरो आंल'सै बोरायाबो जि बेमार जानानै मावनोबो हाला दांनोबो हाला गामिया मा गामिमोन आयं लाइजौगुरि बे जोंनि चिरांनिनो औ चिरांनिनो लाइजौगुरि फैनो नागिरदोंमोन दिनै फैनो हायासै फिसालाखौ नायनो हांख्रायबायदोंमोन जारला बे सासे बिनानावाबो दङ आरो बेयावहाय दासो लाङोबा माथो माबा जेबो नङा जेबो माथो खालामगोन दे दायो जोङो इसोरनियाव आर'ज गाबखायो गासैबो गाबखायो जोंना खिन्थु जों सानदोंमोन खि गसिगोन होननानै खोनायो बाट गवाखै दा लिगेलिबा मा खालामगासिनो सरकारा बेखौथ' जों मिथिला गोजौनि खोथाखौ नङा होमबा दा आसा खालामो सरकारा बेयावहाय मोजां एक्सन लानानै बिथांमोनखौ थाबैनो दिहुननो हाथों बेखौनो जों आसा खालामो आरो गोबां मानसिफोर दङ बेल' नङा थांबाय माखासे आरो दा मोनाबायबो ना थांलाय फैलाय बेस्राफोरा फैसायानो गैया थांलाय फैलायावनो बेसे खस्थ' जायो बेखायनो बिथांमोना ज' फैनानै गारि भारा लाना फैदों सोरबा आरो बे आयंमोनाथ' दायो ट्रेनजोंसो थांगोन आरोना बिराद खस्थ' माथो होनबावनो दा सरकारा नायथोंसै जोंनिथिंनिफ्राय बेनो खावलायनाय आरो सासेयाथ' नै गाबलायलायबायसो अन्थ'थ' जों बिराद माने दिनैसो लाइफआव फार्स्ट टाइम जेलाव थांनानै माने बिदि नुफेरबाय नालाय बिराद माने जों मालाबाबो नुफेराखैमोन सिनेमायाव जेरै माथो होनबावनो जाबाय दे
जों अराय सम ज' जानो बर'फ्रा दा जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोनहा दिनै जेल सिङाव दङ दा बिथांमोनहा जोबोद दुखु आरो गोबां जोंहा जाय हारिनि खामानि मावदों बे दुलाराय बर' फरायसायावनो जा एनडिएफबियावनो जा बिएलटिनो जा गोबां जोंनि न'खरनि कन्डिसनफ्रा बिराद गाज्रि गोबाङानो जेलनि केस नाङै उकिलफोरजों गोबाङानो जोंहा रांखान्थि मा होनो बिथांमोनहा लोरबां जालांबाय महात्मा गान्धी भारतनि बिफाया बुंदोंमोन जे भारतनि साफ्रोमबो नोगोरारिफ्रा आयेनखौ सब समान मोनजोबनांगौ होननानै नाथाय जों जोबोद दुखुनांथाव दिनैनि दिनाव जुदि महात्मा गान्धीया थानायमोनब्ला फादार अफ द नेशन महात्मा गान्धीया थानायमोनब्ला जोंजोंसो गसंफागौमोन बर' हारिजों गसंफागौमन मानो होनबा जों मिथिगौ महात्मा गान्धीया अयनायखौ मालाबाबो सैसोआ दा जोंनि गेजेराव बिराद अयनाय जादों जों बिराद जोंजों अयथासार जागासिनो दं ओंखायनो आर्टिकल 14 जाय फान्डामेन्टेल राइट आर्टिकल 14 बुंदों इकुवेलिटि बिफर ल आसामाव 3,40 लाख मानसिफोरा जाय आसामखौ सासन खालामदों बिथांमोना समान नोजोरजों नायनांगोन होननानै आर्टिकल 15 बुंदों खुनु जाथिखौ खुनु धोरोमखौ लानानै खुनु उपाधिखौ लानानै डिसक्रिमिनेसन खालामनो मोना सरकारा समान नोजोरजों नायनांगौ होननानै नाथाय जाय बिर जोहोलाव एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारिखौ लानानै बिर जोहोलावफ्रा दिनै जेल सिङाव दङ दा बेबायदि आर्मस लानानै गोबां संग्रामि दङ आसामावबो जोङो नामखौ जुदि बुङोबा आलफाफोरजों आसाम सरकारा जेरैबायदि बेबहार खालामदों जों गाज्रि मोनाखै नाथाय आलफाफोरजों जिबायदि बेबहार खालामदों बर'नि बिर जोहोलाव एनडिएफबिनि सोद्रोमा बिएलटिनि सोद्रोमा बिथांमोनजोंबो एखे बेबहार खालामनांगोन बिथांमोना दिनै एकर्ड जायाखै नाथाय बिथांमोना जेरैबायदि सुबिदा जेरैबायदि मान मर्यादा सन्मानजों आसामाव बुहुमाव बिथांमोना गिदिंगासिनो दङ जोंजोंबो जाहाथे एनडिएफबिजोंबो बेबायदि खालामथों मानो होनबा आर्टिकल 15 आसामनि सरकारखौ समान नोजोरजों नायनो थाखाय होदों आरो नङाबा जि आसाम असमिया मेन स्ट्रिमजों बर'फोरजों जि बिदा फंबाय सानलायनाय बे आरो गेप्स जाबाय थागोन आरो जाय दिनै जेल सिङाव दं बिथांमोनखौ बेबायदिनो अयनाय आरो अयथासारनि गेजेरजों जुदि दोनबाय थायोब्ला जोंखौ इन्स्टिगेट खालामगोन बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ इन्स्टिगेट खालामगोन जे आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि चिफ मिनिस्टार नङा आसामनि सरकारा जोंनि चिफ नङा बेखौ जों जोंखौ इन्स्टिगेट खालामबाय थायो ओंखायनो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंखौ अनोब्ला रन्जन दैमारिजों लानानै जाय जेलाव दं बिथांमोनखौ बख'नानै हो जोङो फोथायगोन अब्ला आसाम सरकारा जोंखौ अनो आसाम सरकारा जोंखौ बिदा फंबाय सानो रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि सोद्रोमा बिथांमोनखौ समाज जौगानायाव आसामनि डेभेलपमेन्टआव बाहाय आरो जों बेखौनो बुंनो सानो भारत देशखौ जों ओरैबायदि मोजां मोनो चाइनाजों दाबायदियाव जुद्ध जायोब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा 1 लाख जन थांनानै भारतनि थाखाय जों जुद्ध नांनो थाखाय भारतनि थाखाय थैनो थाखाय जों राजि दङ पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला 1 लाख बर' सेंग्राफ्रा थांनानै सिख्लाफ्रा थांनानै भारत हादरखौ रैखा खालामनो थाखाय जोङो थैनायखौबो जों गिया थिग बेबादिनो बर' जाथिखौ बे हायाव फोथांनानै दोननायाव बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि जिउखौबो बावनो थाखाय बिथांमोनहा गिया दिनैसिमबो जेल सिङाव थानाय बिथांमोनहा दिनै गाबै बुंदों थैनायखौ बिथांमोनहा गिया नाथाय रिभलिउसनारिफोरजों बेबायदि अयनाय आरो अयथासार खालामजानायफोरखौ जोंबो सैसोआखै आरो बिथांमोनाबो सैसोआखै ओंखायनो इसोरा जोंनो गोहो हरदों साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरा जों साननो नांगोन मोनसे जेनेरेसन बर'नि मोनसे जेनेरेसना जुदि जोंजों ज' फैयोब्ला बिथांमोनखौ बख'नो हाया आं मालाबाबो साना भारतनि आयेनानो साफ्रोमबो नागरिकफोरखौ बे मोनथायखौ होदों जोंखौ बर' लाइमोनफोरखौ बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव जोंहा मुंख्लं जानाया 10,000निबो बारा सन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दा बेखौ खुनु चाइनानिफ्राय फैनानै पाकिस्ताननिफ्राय फैनानै बिदेशनिफ्राय फैनानै जोंखौ गावथाराखै जोंखौ गावथारदों भारतनि देशनि सिकिउरिटि फर्सफोरा पेरामिलिटारिफोरा दा जोंजोंबो अयनाय जादों अब्लाबो बे अयनायखौ बावजोबनानै बिटिआर सक्ति खालामदों दा ओंखायनो भारत आसाम सरकाराबो जाहाथे बिथांमोनखौ कनसिडार खालामो गावनि फंबाय होननानै अमित शाहया बुंबाय थादों एकर्ड समाव अभी उन लोग टेररिस्ट नहीं अभी उन लोग भाई है अभी उन लोग समाज के लिए अच्छा काम करेगा होननानै दा ओंखायनो बिथांमोनखौ अनथों आरो आं सानो सरकारा हायै खामानि जेबो गैया जम्मु काश्मीरखौ पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै बिथांमोना बेबादि आर्टिकल बेसेबांबाखौ बिथांमोना होखारदों बोखांदों CAA खौ खुनु आसामनि भारतनि नोगोरारिफ्रा लुबैयाखैमोन अब्लाबो सरकारा बेखौ लाबोनो थाखाय नाजादों दा ओंखायनो दिनै आसाम सरकाराबो लुबैयोब्ला बिटिसि सरकारा लुबैयोब्ला आं सानो गगोन बिथांमोना आरो आंहा फोथायनाय दङ सोरबा जुदि सरकारफ्रा लुबैनाय सोरबा नारसिननायजों जुदि बिथांमोना दङब्लाबो जोंनि बर' सेंग्रा सिख्ला आथिखालाव जाय जेनेरेसन दङ बिथांमोना ज' जानानै सोरबा नङा सोरबा सासे जुजिनानै बे जोंनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ बख'नो थाखाय खामानि मावगोन So guys, नै आं दासो न'आवहाय मोनफैबाय ओमफ्राय
जा दुखु नांबाय आरोना जोङो थांना फैनानै आं दा न'आव सफैखांनानैबो जोंहा मामा फैदों जोंना देग्लाया अपारेसन जासिगोन आरोना गाबोननिफ्राय स' मानि थाखाय जादों मा मादों आं नेक्स्ट भिडिअ'आवहाय नोंथांमोननो खिन्थागोन देग्लानि अपारेसन जागोनखाय माने जोंहा बिमाया फैदों आरोना बेजों थाफानो थाखाय जोंबोथ' बिदि माने बिमानि केयार खालामनाय समान जोंबोथ' खालामनो हाया नालाय बेनि थाखायनो बिमानि अननायखौ नांथारगौ जिहेतु एसेबां मेजर अपारेसन खालामगोन देग्लाखौहाय स' बिमाया थाफैदों आरो जोंनावहाय दायो ओमफ्राय जोङो थांना फैनानै नुबाय जाबायदि हालोद जोङो गोदो सिनेमायावसो नुयोमोन जेलावहाय बेफोरबायदि एकदम A to Z सेम माने सिनेमायावहाय जेरैबायदि दिन्थियो बेफोरबायदिनो एखे आरोना ओमफ्राय जा दुखु नांबाय नोंथांमोनाथ' गोबां इउटुबारनि भिडिअ'नो नुगासिनो जे न'खरनि मानसिफ्रा गोबां गाबदों खिन्थु बे टाइमावहाय आङो भिडिअ' लानो माने मोनहैस्लाबासै आरोना स' गाइस आङो निमाहा बियो नोंथांमोननो जे नोंथांमोननो आङो सिङावथ' जेल सिङावथ' भिडिअ लानो मोना नालाय पारमिसन गैया जास्ट आंजों धीराजों मोसाबाय ओमफ्राय आगै करिश्माबो मोसानो थांदोंमोन बेयावहाय स' जोङो बयबो रंजानानै फैबाय ओमफ्राय उनावहाय जोङो जास्ट मोनसेल' माबाखौहाय मबाइलखौहाय लांनो हादों आरोना मेथाइ दामनो थाखाय ओमफ्राय मबाइलथ' लांनो मोनखाया बेयावहाय रावबो भिडिअबो खालामनो मोना माने नायनानै फैबाय आरोना जोङो जेलनि थासारिखौहाय लाइफआव सानफेराखैमोन जे जेलावहाय थांनो मोनगोन बाट आंहा मोनसे साननाय दङमोन आरोना जेला माबोरैबा नायनो लुगैयो बेफोरबायदि होननानै स' फार्स्ट टाइम थांनो मोनबाय दिनैहाय जिहेतु जोङो सिगांनिफ्रायनो निउसावसो नुबोबाय थादोंमोन जे एक्स NDFB फोर दङ जेलावहाय बिसोरहा बिदि साजा जागोन मागोन होननानै नुबाय थायोमोन खिन्थु दिनैहाय जों गावनि मेगनजों नुनानै ओरैबायदि दुखु नांबाय ओरैबायदि गाज्रि कन्डिसनाव बिथांमोना थानांगौ ओरैबायदि खस्थ' एकदम माने A to Z सेम आरोना जेरैबायदि जों मुभिफोराव नुयोना हिन्दी फिल्मफोरावहाय बेबायदिनो एखे ओमफ्राय मोनब्रै मोनबासो रुम दंमोन आरोना फिसा ओमफ्राय जेल एरियायाथ' बिराद गिदिर नालाय जेलावहाय हस्पिटालबो दङ लाइब्रेरिबो दङ डान्स स्कुलबो दङ आसरित माने सब फेसिलिटि दङ आरोना जेलावहाय खिन्थु फेसिलिटि थाबालाय मा जानो गावनि फेमिलिजों थानाय एसेबां खुसिथ' गैया नालाय नङा होमबा सब जानो लोंनो मोनबालाय मा जानो गावनि फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनो मोना आरो लोगोसे सब दंजोबो आरोना जिमबो दोंलायलायनो माने जों हिन्जावसा मानसिखौ आलदाथिं बेरायहैनो होआखै खिन्थु लावदुम मोना थांदों आरोना बिसोरो लावदुम मोना थांदों नायहैदों उन्दुनाय जायगा मानाय जायगा गासिखौबो नायहैदों बयजोंबो रायलायदों मोजां मोनबाय ओमफ्राय जों मोसानायावबो जा माने मानसिफ्रा रंजादों आरोना स' बेखौनो आङो माने फार्स्ट टाइम दिनैहाय जेलावहाय मोसाबाय बेबो जोंनि आंगो मानसिफोर जेलाव थानायफोरनो दिन्थिनो हाबोनानै बिराद गोसोआ गोजोनबाय ओमफ्राय हारसा बर' गासिबो ज' नालाय बेखायनो माने ज'यैनो फाथिदोंमोन जोङो ज'नो रंजाबोनो मोननानै गोजोनबाय लोगोसे जोंनि एक्स NDFBल' नङा बेयावहाय आलफानिबो आरो मुस्लिमफोरा ओरैबायदि दङ ओमफ्राय ओरैबायदि गिदिर आरोना एरियाया आं नोंथांमोननो दिन्थिनो हानायबाथ' दिन्थिगौमोन खिन्थु रावबो मबाइल लांनो मोना जों मोसानोल' मोनसेल' मबाइलखौ लांदो आरोना जोङो मोसानानै फैबाय ओमफ्राय दुखुबो मोनबाय जा गाबसोदो न'खरनि मानसिफ्रा गारबोनांनायखाय ओमफ्राय जोंबो बिराद दुखु मोनबाय आरो ओमफ्राय उनाव थाङै थुङै नुहैबाय जोंहा आदैबो दङ जों माने गोदो उन्दैबा बे जाहोनावहाय फैयोमोन आरोना कृष्ण आदैया ओमफ्राय बेखौबो नुबाय दुखुबो मोनबाय मा होननो बिराद बोरैबा मोनो आरोना न'खरनि मानसिफोरखौ नुयोबा आरो सोरबाथ' हिनजावा सोरनियावबा रुवाथि थानानै बा सोरनियावबा बहाबा हस्टेलाव थानानै गथ'फोरखौ फरायहोदों बेफोरबायदि आरोना स' आसा खालामो जोंनि सरकारा बेयावहाय लिगेल एक्सन लानानै जेलनिफ्राय थाबैनो गहोनो हाथों बेखौनो आं आसा खालामो लोगोसे मा होनबावनो बोरैबा मोनो दाबो गोसोखांबाय थादों आरोना जेलनि नुथायखौ दाबो बोरैबा मोनबाय थादों आरो ओमफ्राय माखासे बिदिनो TB जानाय दङ बेराम जानायफोरखौ आलदा एकदम सैमा अमाफोर बायदि बिदि जिन्ज्रियाव दोनो आरोना आसरित माने बोरैबा गोजांस्रियाव मोनलायलायो आरोना ओमफ्राय दा बे जोंनि NDFBनि मानसिफ्राबो जेनेबा गावसोर गाज्रि खामानि मावनानैथ' हाबाखै नङा होमबा जोंनि हारिनि थाखायसो बा जोंनि थाखायसो बिथांमोना बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनो गोनां जादों गावनि जिउखौहाय आरो सासे सानै आदामोनाथ' होनदो जोंहा फासि जागोन मागोन होननानै जि दुखु मोनबायब्रा आङो जेनेबा साननानै नाय न' सासे गोथां मानसिया गावनि थैगोनखौनो बुंबा बोरै मोनो आंहा बिदिसो जासिगोनदां ओरैबायदि गिदिर धारा नांनाय दङ फासिसो जासिगोनदां बिदि होनलायदो आरोना स' आं बेखौनो आर'ज गाबो आखाइ खबजबनानै जोंनि सरकारनिसिम जे थाबैनो जोंनि जेसेबांखिनि बर'
हारिनि जेसेबांखिनि मानसिफोर दङ बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय एसेबांखिनि सेक्रिफाइस खालामबाय स' बिथांमोनखौ थाबैनो दिहुननायनि राहा खालामनांगौ आरोना स' बेनोसै मा होनबावनो आरो स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय